आसामनि हिर' आग्लाय बर' सेंगारा नाथाय आगा पकेटानो जिर' आग्लाय बर' सेंगारा आग्लाय सिखाला गिदौ गोरा सेंगारा आगालाय थाखा फैसा गैया आग्लाय आसामनि हिर' आग्लाय आसामनि हिर' सबा मोजां सोरोंनिया आंनि लोगोफोरा गासैबो साकरि मोनजोब्बाय मनासै जै जोंनिजों बोसोरनि सोरजिनाय हा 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 आग्लाय बर' सेंगारा हा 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 आग्लाय बर' सेंगारा हा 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 आबाद मावनो हायवा एर आग्लाय मा खालामबावगोन अ लोगोफोर आंनि लाइफनि बाथ्रा बेनो जाबी आसामनि हिर' आग्लाय बर' सेंगारा नाथाय आगा पकेटानो जिर' आग्लाय बर' सेंगारा आग्लाय सिखाला गिदौ गोरा सेंगारा आगालाय थाखा फैसा गैया आग्लाय आसामनि हिर' आग्लाय आसामनि हिर' सबा मोजां सोरोंनिया आंनि लोगोफोरा गासैबो साकरि मोनजोब्बाय मनासै जै जोंनिजों बोसोरनि सोरजिनाय हा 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 आग्लाय बर' सेंगारा हा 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 आबादबो मावनो हायवा एर आग्लाय मा खालामबावगोन अ लोगोफोर आंनि लाइफनि बाथ्रा बेनो आग्लाय आसामनि हिर' नाथाय पकेटानो जिर' खिन्थु मन गोदान जोंनिसो आग्लाय बर' सेंगारा